नखराव सोरां फैयो खुलुमबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों स' नैबे आपडेटआ गोबां माने सिरियास आपडेट साननैसो जों बयजोंबो मिथिजानाय सासे इउटिउबार आरो बिथाङा सासे बर' एलबाम मा मिउजिक भिडिअ'आव जाखांहांनाय बा आगान सुरजेननाय कनजिता बर' बिथांनि मोनसे भाइराल भिडिअ नुदोंमोन बिथांनि पेजखौ लक खालामनाय सोरबा गुबुन सिनाय मोनै सानखां बसुमतारी नामा बिथाङा स्ट्राइक हरनानै बिथांनि चेनेलखौ माने डिलीट खालामनानै होबाय दा बे मोनसे भाइराल जादोंमोन नाथाय नैबे मोनसे भाइराल जे कनजिता बर'नि गावनो जे खुद बुंदों गावनि फिसाया माने गावखौ सैयाखै हरनि 10टा 11टासोआवब्लाबो माने गावखौ बाहेरायाव दोननानै दरजा फांथेनानै उन्दुयो दा बेफोरबायदि मोनसे गावनि पेजनि गेजेरजोंनो कनजिता बर'आ माने फोरमायदों आरो दा बिनि माखासे बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनोबा सावरायनो नैबे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां कनजिता बर'आ मा फोरमायदों गावनि फिसायनि सायाव आरो गावखौ माबायदि खालामदों बिनि ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो नुबाय लोगोफोर हरनि 10टाबाबो 11टाबाबो माबायदि आंखौ दर फांथेनानै उन्दुयो दर फांथेनानै उन्दुजोब्बाय नै गासिबो ओरैबायदि मानसि आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिनजावखौहाय दोखो दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दर फांथेनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय थारैनो नोंथांमोना नुबाय कनजिता बर' आब'आ मा होननानै फोरमायखो आरो मा गावनि फिसायनि सायाव मा बुंदों नोंथांमोना क्लियारलि बुजिखाबाय दा बेवहाय गोबां बाथ्रा बुंनांगौ होननानैथ' आं सानाखै नाथाय बेखौसो आं ससे बुंनो लुबैदों दिनै कनजिता बर'आ माने मिउजिक भिडिअ'बाबो एलबामफोरावबाबो एसे माने गावनि खस्थ'खौ नाजानायनि गेजेरजों गावनि खस्थ'खौ दिन्थिनानै गावनि हानायखिनिखौ दिन्थिनानै दिनै बयजोंबो एसे सिनायजाहांनाय जाबायमोन इउटिउबनि गेजेरजोंबो गोबां सिनायजाबाय ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां सिनायजाबाय आरो सावथुन मुलुगनि बांद्राय गिदिर नङाब्लाबो मिउजिक भिडिअ'आव आगान सुरनो हानाय सासे आइजो जाबायमोन आरो हाबा जानायब्लाबो गथ' गथाय परियाल गोनांब्लाबो नाथाय बे समाव बिथांनि लाइफआव आसखान्दा होननानै सानजायो आरो थ' बे आसखान्दाखौ सोर खालामदों बे आसखान्दाखौ जायफ्रा कनजिता बर'नि सायाव गोबां सुथुरफोर दङ बा बिनि सायाव गोबां मेगन साग्राफोर दङ बैसोर बायदिखौ सानजायो आरो दा बिनिसाय देरसिना दिनै कनजिता बर' आब'आ जे फोरमायदों गावनि फिसाया गावखौ दरजा फांथेनानै उन्दुयो हरनि 10टा 11टासोआव गावखौ माने सैया सैया खालामदों दा बिनि मोनसे बाथ्राखौसो आं गोबां साननो गोनां जादों दा बिथाङा थारैनो बिनि फिसाया बिखौ बिदि खालामदोंब्ला नाथाय बिखौ मानो बिदि खालामदों ना गोबां रायजोफोरनि गेजेराव बा गोबां जोंनि गेजेराव मोनसे सोंथिया सिखारदों बिथाङा गोबां एलबाम बानायदों बा बिदिनो इउटिउबाव भिडिअ बानायदों सोरबा हौवाफोरजों सिथाब थाफाग्राथ' दा बेफोरबायदि गोबां कुइसन जादों आरो दा बेफोरबायदिया जाखागोन मोनसे नोङो गावनि लाइफखौ सुंथानो थाखाय गावनि आथिङाव गसंथानो थाखाय मोनसेब्लाबो नोङो लाइफखौ बासायना लाखिनो थाखाय नोङो आगानखौ सुरखानांगोन बेयाव हौवा हिन्जाव मोदोम नांजाबनाय सिथाबनायजों जेबो खोथा गैया दिनै मिउजिक भिडिअ'आव ओंखारबायब्ला बे एक्टिं गावनि फावथिनाखौ दिन्थिनो थाखाय बेसेबांखिनि फेसनखौ खालामखानांगोन दा बेवहाय मानि इसेबां गाज्रि साननांगौ दङ दिनै कनजिता बर'आ मानि थाखाय बेफोरबायदि इसेबां माने दुखुआव जानो गोनां जादों जेब्ला कनजिता बर'आ मोनसे समाव भाइराल जादोंमोन बै समावदि गावनि फिसायानो कनजिता बर'नि फिसायानो बिथांखौ गोबां खाबु होदोंमोन जे गाज्रि माखासे कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनायफोराव बै समाव मानो बुजिनो रोङासै दिनै गावनि बिसिया एसे जौगाहांबाय बा एसे लाइनाव फैहांबाय बे समाव
गावनि बिसिखौ मानो खोलैसोनो नागिरदों नैबेसो मेन कुइसन आरो दा नैफोरबायदि खालामनाङामोन थारैनो जुदि फिसाया बेखौ सैयाखैब्ला बे गोबां दुखु नांथावना आरो दिनै कनजिता बर' बायदेवा एसेब्लाबो आगान सुरनो हाहांबाय सिनाय जाहांबायमोन बे समाव जुदि हेंथा सोमजियोब्ला बेसेबां गेदेर दुखु नांथावना जागोन बे गोबां साननो गोनां थ' बेखायनो आं खावलायदों कनजिता बर'नि जे फिसाय बिथाङा कनजिता बर'खौ गाज्रि सानालासिनो मोजां लामायाव आगान सुरनायाव बा गावनि आथिंखौ सुंथानो थाखाय जे मोनसे लाइन लादों बे लाइनखौ मोजाङै सोलिलांनो हो दा बेफोरबायदि खाबु हो दा गाज्रि सन्देह होननाय बुस्थुआ थानाङा आरो सन्देह थायोब्लानो मानसिया जोबोद गाज्रि आरो गावनि न'खराबो सिलिंखार जागोन गावखौबो सान्तियाव दोननो हाया गुबुनखौबो सान्तियाव साना दा बेफोरबायदि माने सन्देह होननाय बुस्थुआ बिराद गिदिर दा बेफोरबायदि जादों होननानै आं सानदों आरो कनजिता बर' बायद'नि सायाव बा बिथांखौ हौवाया गोबां सन्देह खालामदों जानांगौ मिउजिक एलबाम बानायनायनि थाखाय गोबां सेंग्राफोरजों थाबायफानो मोनो बा गोबां बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बेरायहैनायनि थाखाय गोबां सन्देह जादों जानांगौ आरो दा बे कारनाव हौवाया बिथांखौ सैया सैया खालामदों नैबे आबदा थ' लोगोफोर बेफोरबायदि जानाङा दा बेफोरबायदि हेंथा होज्लायनाङा जों गासैबो मिथिगौ बर' सावथुन मुलुगाव गासैबो एक्टर एक्ट्रेसफ्रानो हाबा जाजोबनाय फ्रायानो हाबा जाफ्रामजोबनाय दा बैसोरनिया मानो हेंथा होआ दिनै कनजिता बर'आ दिनै एसे आगान सुरहांनायावनो माने इसिबां हेंथा फैदों बे गोबां साननो गोनां थ' लोगोफोर नोंथांमोननो नैबे ससे आपडेटखौ बा कनजिता बर'नि माखासे दुखु फोरमायनायनि सायावनो आं माखासे बाथ्राखौ फोरमायबाय बिनि गेजेराव नोंथांमोना माबाफोर बुंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामनानै फोरमायदो आरो नेक्स्ट आपडेटआव मा मोनो नोंथांमोना आं होनो नाजागोन थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय